गोथां इसोर जिसु ख्रीष्टखौनो बे समखौ होनायनि थाखाय हाजासे हामबाय होदों आरो नैथियाव जायफोरा बे भिडिअखौ नायलांगोन बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय हामबाय होनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जों बे भिडिअआव गोलाव बाथ्रा एबा गोबां बाथ्राफोर सावरायनो गोसो जायाखै, नाथाय जोङो सुंद'यै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो सानदों। बे जाबाय अनलायनाया माबादि जानांगौ। जिसु ख्रीष्टआ बुहुमाव थानाय साफ्रोम सुबुंखौ अनलायनो थाखाय थिनलांदों आरो गोथार बाइबेल बिजाबाबो अनलायनो थाखाय थोनदों। नाथाय बुहुमनि गोबां सुबुंफोरासो अनलायनायखौ गोनांथि साना आरो अनलायनायनि सोलायै गावजों गाव थगायलायनाय, गावजों गाव नासयलायनाय, गावजों गाव गादबलायनाय बेफोरबायदि आखलखौसो बांसिनै लानानैहाय जोंनि आरोबाव बुहुमनि थासारिखौ बांसिनै दुखु गोनां खालामनो नागिरो। गोथार बाइबेल बिजाबनि 1 ज'हन 3:18 ओरैबायदि लिरनाय दङ, उन्दै गथ'फोर, जों अनलायनि, रावजों एबा बुंनायजों नङा, नाथाय सैथोआव आरो मावनायजों। बे बाइबेल सारिनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हादोंदि उन्दै गथ'फोर होननानै बिसाफोर होननानै बुंनाय जादों। जों अनलायनि रावजों एबा बुंनायजों नङा। जोंनि गावजों गाव अनज्लायनाया बाथ्राजों आरो जोंनि होननायफोरजोंल' नङा होननानै बुंदों। होननायफोरजोंल' जानो नाङा, बाथ्राजों आरो होननायफोरजोंल' जानो नाङा होननानै बुंदों। खामानि आरो नंगौजोंसो जानांगौ होननानै बुंदों, नाथाय सैथोआव आरो मावनायजोंसो जानांगौ होननानै बुंदों। दिनै जों बुहुमाव गोबां मानसिफोरखौ नुदोंदि अननाया सैथोजों नङालासिनो, मावनायजों नङालासिनो, खालि खुगाजोंल' आरो रावजोंल' बुंनायजोंल' मोजां गोदै बुंनाय, नाथाय बेबायदिनो सायावल' खुगायावल' बुंनाय, नाथाय सैथोजों आरो नंगौजों, खामानि आरो नंगौजोंसो अनज्लायनायखौ जों नुनो थाङाखै। नाथाय जुदि खालि जोंनि अनज्लायनाया बाथ्राजोंल' आरो होननायफोरजोंल' जायोब्ला, खुगाजोंल' जायोब्ला, बियो बाइबेलनि बायदि, गोथार बाइबेलनि बायदि थाङा। जुदि गोथार बाइबेलनि बायदि थाङाखैब्ला बियो जिसु ख्रीष्टनि बायदि थाङाखै। आरो जुदि जिसु ख्रीष्टनि बायदि थाङाखैब्ला जिसु ख्रीष्टआ बेखौ हामजानाय नङा। आरो जुदि जोङो हामजाजायाखैब्ला इसोरजों, थैना थांनायनि उनाव जोङो इसोरजों नाजावजानो हानाय नङा। आरो जुदि जों इसोरजों नाजावजायाखैब्ला जों सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। आरो जुदि जों सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला जों बै सैनांनाय, जोंब्लावनाय, अरायनि गोमोरोङै, थैनो रोङै बै नोरक रायजोआवनो जों थाबाय थानांगोन, जेयानो नैथि थैनाय। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायहरदोंदि गोबां मानसियानो अनज्लायनायखौहाय गोनांथि साना। जोंनि अनज्लायनायफ्रा बाथ्राजों आरो होननायफोरजोंल' जायालासिनो खामानि आरो नंगौजोंसो, जाहाथे मावनायफोरजों जोङो अनज्लायनानै थायो। जोङो बाइबेलनि बोसोनखौ मानियो आरो इसोरनि होनाय बे बोसोनफोरखौ जों मानिनानै थायो। जोङो जाहाथे थैनायनि उनाव सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे खामिफानो अरायनि थाखाय मोननाय बादि। हामबायसै। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।